प्रमोद बर'नि सिगाङाव बे एखमबा ओरैबायदि बासन होयो दिनैनिफ्राय बड'लेण्डखौ बिनाय जानाय नंलिया प्रमोद बर'आ बहाय दङ प्रमोद बर'आ जेबो बुंनो हाया नाथाय बिथांनि गोरबोआ गावदों जों मिथिगौ बिथाङा सासे आन्दोलनकारि बुंनो हाया बियो नाथाय गोरबोआ गावदों दा बे थासारिया जागोन बेखायनो खबरदार बर' रायजो राजाबो बिजेपि एन्ट्रिखौ दाखालाम प्लिज नोंथाङा गोब्राब सोंलुखौ सोंबाय आंनि फिननाया एसे गोलाव जागोन अन्नानै खोनासं हायेनाफोरबायदि बिसिनानै जानायफोरबायदि UPPLखौ बिसिनानै पापरफोर स्रेम जानाय बायदि खाम्फाया UPPLखौ सोलास्लिबजोबोमोन माबा मोनसे चान्स मोनबा दिनै बेबायदि व्यक्तियाबो UPPLआव हाबबायब्ला खहाया जागोन डक्टर अनजालि दैमारि बिथांनि दैदेननायावनो मोनसे गोदान राजखान्थि दोलोनि जोनोम APB अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड दा बेनि सायाव नोंथांनि बानबुंथाया मा जागोन जेराव बे खोब माने इम्पर्टेन्ट दिनैनि समावहा बिटिआरआव सावरायनो थाखाय नाब्लाया दिनै सोरबा मोनसे न'खरनि सम्पति नङा बे डक्टर अनजालि दैमारिनि बिदाखाय बेनि जे हारसिं सम्पति बे नङा दा बे समावहा गोबां माने गिखांदो दिनैनि समाव बे 33 लाखनि गेजेराव बे बिटिआर बे सुबुं सानखोनि गेजेरावदि बर' हारिनि गेजेराव अलरेडि मोननै राजखान्थि दोलो दङ BPF आरो UPPL आनसलिक दोलो जेब्लानाखि BPFआ बिराद बोलोगोरामोन हाग्रामाया खोब बोलोगोरामोन बे समावहाय हाग्रामाखौ बोरै बोख्लायनो बे सुथुरनि साननायमोन हाग्रामाखौ दिनै बोख्लायबाय हाग्रामाया दिनै हिमन्तनि आशीर्बाद नङाबा हिमन्त जेबो सन्देह गैया फंबाय जुदि BJPआ BTCआव गावसोरनो गभर्नमेन्ट दायोब्ला जोंनि बे 50-60 बोसोर आन्दोलन खालामनानै मोनसे सिमां नुनाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बे सिमाङा थेर बेथेर बाहायनो जोब्बाय दा बेखायनो आंथ' दाखालि मोनसे सानस्रिखौ लाबोनायाव खोब मोजां मोन्दोंमोन जे BPFजों UPPLजों ज' जायोब्ला बर' हारिहा लाब जागोन बेखौथ' जोंबो गोदोनिफ्राय होनबाय थादों वेयारएस BJPआ बे नङा गरिबफोरखौ फोजोबलांनाय एक देश एक धर्म एक संस्कृति एक भाषा होमबा बर'आ बहा जायगा दङ BPFनि बा BJPनि माबायावलाय सानस्रियावलाय माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे गिनाय दङ बायदि मोन्दों बेनो जाहैबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बिटिआरनि चिफ जानायनि सिमां दं BJP दोलोआ BPFखौबो गाराखै BPFनिबो बाथ्रा बुङो आरो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव बिसायख'थि गेलेगोन एबा बिजाथि महरै गसंगोन बैयाव टिकेट होआ होनना बुंखादों बिनि सायाव मोनसे गिदिर राजखान्थि दङ नामा सानो UPPLआ बिराद बोलोगोरा जाबाय बिराद पावारफुल जाबाय बर' लिडारफ्रा ज' जाबाय एबार बिसोरखौ आइसोलेट खालामदिनि आङो बे बाराव हाग्रामाखौ लाबोफिनसै ओरैहाय दानि गोदान पार्टिखौ लानानै गभर्नमेन्ट डिजाइनखौ जों बेखौ नुबाय थादों बेखायनो बेनिफ्राय साबधान जा BJPनि डिजाइना बर' हारिखौ दैखांनाय फोथांनायनि डिजाइनानो गैथा ट्राइबेलफोरखौ बिथांमोना सनमान होआ BJPआव थानानै नोङो चिफ जानानै हारिखौ दैदेननो नागिरनायासो a right person in the wrong place. That's it. खुलुमबाय बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय गोलाव समनिफ्राय जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिया राजखान्थि बिथिंखौ लानानै समाजारि बिथिंखौ लानानै लोगोसे हारिमुवारि बिथिंखौ लानानै जों मोगा-मोगि लानाय आयदा हाबाफारि लाबाय थानाय जादों थिग बेबायदिनो जों आथिखालनि जा BTC बिसायख'थिखौ नोजोर होनानै एबा BTC एबा बिटिआरनि राजखान्थि बिथिंखौ लानानै जों माखासे मानि बाथ्रा सावरायनो थाखाय दिनै मोगा-मोगि लानाय आयदा हाबाफारि लादों आरो बे मोगा-मोगि लानाय आयदायावनो जों एबा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि स्टुडिअ'आव दंफैयो एबा हांख्रायजानाय सासे आलासि बिथाङानो जाहैबाय APCCनि GS थामहिनबा गाहाय नेहाथारि लोगोसे बिटिआर कंग्रेसनि अबजारभेसन कमिटिनि मासिगिरि बिथां गर्जन मुसाहारि बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बिथांखौ गिबियावनो बरायनाय थाबाय बे समाव जों बिथांजों गोबां सावरायगोन जेराव आथिखालनि थासारिया माबोरै बिटिआर राजखान्थिनि थासारिया माबोरै लोगोसे फैबाय थानाय समाव माबायदि जानो थांगासिनो दं लोगोसे आथिखालाव जा बर' हारिनि गेजेराव थामहिनबा बिटिआरनि गेजेराव गोदान राजखान्थि जोनोम जानाय डक्टर अनजालि बिथांमोननि सायाव लोगोसे बारग' NDP लोगोसे आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा बेसेबां जाफुंसार आरो जाफुंसाराखैबा माया जाफुंसाराखै बेफोरखौ जों मोनफ्रोमबो बिथिंखौ जों बिथां गर्जन मुसाहारि बिथांजों जों सावरायगोन जे गिबियावनो जों नोंथांनियाव बेखौनो सोंथि खालामनो थांदों जे BTC बिसायख'थि गेजेराव आरो माखासेल' दान दंसै जा नोंथांमोननि दैदेननायाव एबा नोंथांनि दैदेननायाव बिटिआर राजखान्थिनि बारा माबोरै बारदों नोंथांमोननि बे कंग्रेस दोला गिबिथारावनो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम खुलुमनाय जासिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि महरै आरो बिटिआर कंग्रेस अबजार्भार कमिटिनि चेयारमेन महरै बयखौबो खुलुमबाय आरो बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि बिथांनिसिमबो बे सुबिदाखौ मोननायनि थाखाय साबायखर जासिदों खुलुमबाय नंगौ दिनैनि बे
फैबाय थानाय बिटिआरनि काउन्सिल इलेक्शनखौ दहाय लानानै जोंनि गेजेराव हांफ्ला सिफ्ला गावजों गाव सोर आवगायसिनो सोर बांसिन मानसि लाबोनो हायो सोर बांसिन जयनिं प्रग्राम लानो हायो बे हांफ्ला सिफ्ला नाजानायनि दावहाया मोनफ्रोमबो पार्टियाव जाबाय थादों जोङो बेखौ UPPL नियावबो नुदों जोङो बेखौ BPF नियावबो नुदों जोङो बेखौ BJP नियावबो नुदों आरो सम सम जोंबो कंग्रेसआबो लासैनो कुसुंनि आवगायबाय थादों थारैनो बे समाव फिन आरो नोंथांनिफ्राय जों मिथिनो लुगैदों एबा बुंनो नागिरदों दे दिनैनि समाव माने नुनानै मोनो जे दायो बिटिआरआव कंग्रेसखौ फोथांनानै लाखिनाय बर' लिडार होनना बुंबा गर्जन मोसाहारि लिडार बुंब्ला गर्जन मोसाहारि माब्लाबा हारसिं महरै नोंथाङा हारसिं फिल खालामो नामा बिटिआरआव जे कंग्रेसनिफ्राय आंल' हारसिं होननानै गमामायैनो आङो बेबायदि फिलिंखौ खालामफेराखै खारन आङो मेन्टेलि एखेबारे बिराद मोजां प्रिपारेसन खालामनानै फैखाथारदों आरो आं बासिनानै लानायाबो बेनोखा कंग्रेसखौनो बासिनानै लादों नङाबा आंबो पिपल जयेन्ट एक्सन कमिटि महरै NDBजों थाफाना आन्दलन खालामदोंमोन अल बड' स्टुडेन्ट इउनियन बिथांमोनजों थाफाना आन्दलन खालामदोंमोन निस्सय आङो गोसो जायोमोनब्ला UPPLजों थानानै पलिटिक्सखौ थामहिनबा राजनितिखौ खालामनो हागौमोन BPFजों थानानैबो खालामनो हागौमोन नाथाय आङो नुहुरदों जे बै मेन लाइन स्ट्रिमावहाय जिहेतु गर्जना डाइरेक्ट एबसुजों गैयामोन जिहेतु गर्जना डाइरेक्ट NDBजों गैयामोन जोङो खुनुरुखुम NDBजों सोराफोरबायदि स्पेयार टायारफोरबायदि अल्टारनेटिभ साबजेक्टफोरबायदि बानायजानानै होनायखाय गर्जना UPPLआव फैब्लाबो कंग्रेसआव जेबायदि सुबिदाखौ मोनदों बेखौ मोननाय नङामोन गर्जना BPFआव थायोमोनब्लाबो कंग्रेसआव जेबायदि सुबिदाखौ मोनदों आङो बेखौ मोननाय नङामोन आङो बे गासैखौबो सानखानानै गोबाव बोसोरनि हिसाबखौ खालामखानानै आं कंग्रेसआव हाबदों बेखायनो आङो दिनैसिम नाजाबाय थादों कंग्रेसनि बर'फोरनि गेजेराव कंग्रेसआव लाबोनानै लिडार बानायनायखौ आङो हारसिङै एसेबो फिल खालामथाराखै बरंस आंनि बे मोनसे चेलेन्जसो लासै जेब्लानाखि रायजो राजाया फिल जागोन जे BPFजोंबो खामानिया जानाय नंलिया जेब्ला रायजो राजाया फिल जागोन जे UPPLआबो गाव हारसिङै हाजोबनाय नंलिया जेब्ला रायजो राजाया फिल जागोन जे BJPजों गले थगायजानानै गमामायैनो बै समनि बोथोरफोरखौ रिजायनानै कंग्रेसआनो मोजां मारमोन होननानै जोंनि बर' रायजो राजायाबो फैगोन आङो बे समखौ नेबाय थादों आरो मा हारसिं महरै दुरबल फिल जायो नामा नोंथाङा क्वाइट हिउमान मानसि हिसाबै मालाबा सानो आङो हारसिङै हिसाबै दुरबल जायो खिन्थु दुरबलखौ अभारकाम खालामनायानो गर्जननि आरो आं नेगेटिभखौ बारा साना सब समाय मोनजाब्लाबो मोनलोङाबाबो आं पजिटिभआव थाबाय थायो आई थिंक दिस इज माय प्लास पइन्ट थारैनो बे समाव बिटिआरआव एबा BTCआव थांनाय गोलाव समाव गोबां कंग्रेसनि MCLA दंमोन MLA दङमोन नाथाय बिथांमोना गादिनि थाखाय होनना बुंनांगोन आरो राजखान्थिनि मानसिफोरनि थाखाय होनना बुंनांगोन जे गोबां MLAफोरा कंग्रेसनिफ्राय बारनानै सोरबा BJPआव हाबैदों UPPLआव हाबैदों BPFआव हाबैदों बेफोरबायदि हाबनानै लिडारनि मासिखौ मोनदों नोंथाङा बे खाबुखौ लानो गोसो जाया नामा बेफोरबायदि नोंथाङा गोब्राब सोंलुखौ सोंबाय आंनि फिननाया एसे गोलाव जागोन अननानै खोनासं मैया दाखालिसो आङो आंनि फंबायनाव ADC साहाबनाव उदालगुरि भेरगावआव आङो हर थाहैदों जोङो बोरमा खासि सिथारलायनानै जादों आरो गावनि प्रफेसार लोगोफोरखौ बिथाङा लेंहरदों आरो बे सावरायनायाव फंबाया मोनसे गुवाहाटी इउनिभार्सिटियाव जानाय जाथायखौ जोंनो नेरेक्ट खालामदों जे ओरैबायदि सानसेखालि मोनसे सेमिनाराव सासे गुवाहाटी इउनिभार्सिटिनि सासे प्रफेसारा सिनियर प्रफेसारा सेमिनार लेंनानै आरो वान अफ द साबजेक्ट टु बि डिसकासआ नैबेमोन जाहैदों जे बै भारत उदांस्रिनि दावहायाव बर'फोरनि बाहागो लानाया जों बारा नुसाराखै थेवब्लाबो जे बर'फ्रा दिनै पृथक बड'लेण्ड बिदों बेथ' केनेका सम्भब अब्ला आंनि फंबाया नैबे खोथाखौ होनदों जाहैदों जे आपुनि सुवा नोंथाङा नाय जेब्लानाखि महात्मा गान्धीया गुजरातनिफ्राय बा दिल्लीनिफ्राय आसामाव ट्रेनजों खुनुरुखुम फैनानै गुवाहाटीयावहाय नोगोरावहाय बे भारत उदांस्रि दावहानि लोब लाख रायजोफोरखौ लाना मिटिं खालामफैदों बे समावथ' गुवाहाटीनि साखाथि फाखाथि खुनु गुबुन जाथिया गैया बर'नि अनगायै बे समाव बास सार्भिसआबो आग्लाय बिग्लाय गैयामोन ट्रेन सार्भिसआबो ओरै आपार आसाम थांनाय लवार आसाम थांनाय बायदि बायदियाव गैयामोन बे समाव बे महात्मा गान्धीनि बे मिटिङावहाय लाख हाजार फैनाय सुबुंफोरा निस्सय सार बर'फोरानो जोबमोन
बे समाव प्रफेसार साहाबा सोंनांदों जाहैदों फंबायनाव नोंथाङा बबे डिपार्टमेन्टनि अब्ला फंबाया होनदों आं हिस्ट्रिनि डिपार्टमेन्टनि अब्ला नोंथाङा बेकग्राउन्ड दङ दा थिग बेबायदिनो दिनै गर्जना कंग्रेसाव फैनायनि खार'ना आं बेबायदिसो एमएलए जाथारनांगौ एमसिएलए जाथारनांगौ डेफिनेटलि पलिटिक्सआव हाबोब्ला पावाराव फैयाब्ला पलिटिक्सआ इरिलेभेन्ट जायो आं बेखौ बुजिगौ नाथाय सासे बर' हारिनि सासे बर'नि इन्टेलेक्सुवेल रेसनेल थिंकार महरै आङो बे गासैखौबो जुजिनानै फैखादों जे सानसे समाव गर्जनाबो खामानि होगोन खोमा जेनेबा धरिल' आपुनि हमनानै लादो नोङो 2029आव जुदि कंग्रेसआ सेन्टाराव गभर्नमेन्ट दायोब्ला बे समावहाय बिटिआरनिफ्राय सोरबा कंग्रेस लिडारखौ नागिरबा गर्जनखौ नागिरगोन राहुल गान्धीआ आंखौ सिनायगौ दिनै खारगे सारा आंखौ सिनायगौ दिनै एआईसीसीनि जेनेरेल सेक्रेटारि केसि बेनुगपालआ आंखौ सिनायगौ दिनै प्रियंका मेडाम आंखौ सिनायगौ दिनै बे मुहूर्तआव जुदि गर्जनाबो कंग्रेसखौ दुर्गा दास बर' बायदि गारनानै खारोबा इउपिपिएलआव हाबोबा बिपिएफआव हाबोबा बा बिजेपिआव थाङोब्ला राहुल गान्धीआ मा सानगोन हे बर'फ्रा सुबिदा बायदिखा जेराव थाखा फैसा दङ बावहाय थांखायो दा ओंखायनो बर'फोरखौ आसा खालामनानै लाब गैया दा बे इमेजआ एआईसीसीआव जानानै थागोन दा आं बे गासैखौबो सानदों जे सानसे समाव गोसो गैयाब्लाबो कंग्रेसआ जुदि सेन्ट्रेलाव फैयोब्ला गभर्नमेन्ट दायोब्ला बा एपिसिसिआव आसामाव गभर्नमेन्ट दायोब्ला गर्जननि खामानिया गासै बर' समाजनि थाखाय होगोन बिटिआर बासिनि थाखाय होगोन होननानै आं बेखौ नेबाय थादों बेखायनो बेबायदि टेम्पटेसना फैब्लाबो आङो बावहाय गोग्लैनाय नङादां दिनैसिमाव इसोरनि अननायाव आं बेखौ गोरायै बुङो आरो थारैनो बे समाव नोंथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंबाय नाथाय माखासे लिडारफ्रा बेखौसो बुंनो सानोदि गर्जन मोसाहारि बिथाङा आनलाकि लिडार आरो लोगोसे अरायसम बेरेखा दोलो आरो जेननाय दोलोआवसो थानो मोजां मोनो होननानै माखासेया बुंनो सानो बिनि सायाव मा बुंगोन सार ना नंगौबो बियो नोंथाङा नंगुबै सोंलुखौनो सोंदों जे गर्जना जेननाय दोलोआव थानो मोजां मोनो नोरजिया दलजों थाफानो मोजां मोनो बा अपोजिसनाव थानो मोजां मोनो एक्सुवेलि नंमारगौ आंहा बे आंनि लाइमोन देरफुनाय समनिफ्रायनो आं बे चइसखौ लादों जेब्लानाखि आं केरेलायावहाय मोनसे बाइबेल कलेजाव आङो आंनि मास्टार डिग्रिखौ आं फोजोबो बे समावहाय बे बाइबेल कलेजनि प्रेसिडेन्टआ आमेरिकानिमोन आं बे समाव हाबाबो लाखाबाय केरेलियानि सासे आइजोजों हाबाबो जाखाबाय गोसो जायोब्ला आं बाहायनो थानो हाखायो नाथाय आंनि गोसोआ उन्दै समनिफ्राय होनबाय थादों बड'लेण्डआव थांनांगौ बड'लेण्डआव माबा मोनसे मावहैथारनांगौ होननानै आमेरिकानि प्रेसिडेन्टआ आंनो थोजासे अफार होजोबदों गासिबो सुबिदा न' बां एन्टायार कलेजखौ आंनो नायनांगौ खारन बियो बोसोराव मास मोनथामल' फैयो बेनि एबसेन्टआव आंनो नायजोबगोन बे एन्टायार कलेजनि एक्टिभिटिसखौ बे अफारखौ होदों गारि मथरनि सुबिदाखौ होदों थेवब्लाबो आंहा साननाय दङ जे गर्जन बायदि बेक्तिया केरेलायाव हाजार दङ आंखौ मानो नांगौ आइ विल गो टु बड'लेण्ड विल बी निडेड अफ मी दा थिग बेबायदिनो आङो बिपिएफजों थाफादों जेब्लानाखि सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तिनि उनाव धीरेन गबिन्द गड जायाखै होनब्ला आङो बिपिएफजों एसे थाफानो मोनदों आं बिपिएफआव हाबाखै दे गोबां मानसिफ्रा बिपिएफआव हाबदों होनना बुङो नङा आं हाग्रामाजों साननैसोबाव थाफानो मोनदों आङो बिराद नोजोर होदों हाग्रामानियाव गर्जन बायदि गोरों गोरा राफोद मानसि मेरला दङ माथो बिनि उनाव आं इउपिपिएलआवबो नुबाय आन्दलनखारि मानियानो इउपिपिएलआव दामा दामिजोब गर्जनालाय बाहायलाय माथो जायगा दं आं बे गासैखौबो सानबाय कंग्रेसआथ' बायनायनाव गबिन्द बसुमतारी आदाया होनदों गर्जना बायनायनावआवसो गाखोयो बे गोदोफागोन होननानै दिनै गोदोआखै बे कंग्रेसआव फैनानै गर्जना बायनायनावखौ मेरामत खालामनानै आं जावबाय थाबाय बे मोनबा डिस्ट्रिक्टआव गोबां मानसिखौ आङो आंनि आखाइजोंनो जयनिंबो खालामनो हाबाय दा बे नंगौ बे आंनि गुनखा आंनि नाजानायानो बेनोखा सोरबाया बोलो गैयाबा आं बिनि लोगो गरिबनि न'खराव आं आलासि जानो मोजां मोनो बांसिन माहाजोननि न'खराव आं एसे आसु आसु मोनो दा बे नोंथाङा जेखौ सोंदों गोबां मानसिफ्रा आंखौ बखियो गर्जना जेराव जेननाय बाहाय थानो मोजां मोनो गर्जना जायहा नोरजिया बेजोंसो मोजां बेनोखा आंनि नियमानो खारन जोंनि बड'लेण्ड बायदियावहाय जोंनि रायजो राजाफ्रा बांसिनानो गरिब गोजा 70% गरिब जों गरिबनि लोगो जायाबा बे हारिखौ बोरै बोखांनो हागोन इउ आर राइट थारैनो बिथांनि सायाव गोबां माने दैदेनगिरिफ्रा बुंनो सानो आरो बुङो माखासे खौरां बिजोङाव जे बिथाङा सासे बेरेखा दोलो जानानै थानो मोजां मोनो जेननाय दोलोआव थानो थाखाय मोजां मोनो बेफोरबायदिनि सायाव बिथाङा फोरमायबाय दा बेयाव खोब सावरायजाथाव आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव एबा बिटिआरनि गेजेरावनो मोनसे मानसिफोरनि गोसोआव मोनसे सोंथि सिखारदों जे डक्टर अनजालि दैमारि बिथांनि दैदेननायावनो मोनसे गोदान राजखान्थि दोलोनि जोनोम एपिबि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड दा बेनि सायाव नोंथांनि बानबुंथाया मा जागोन जेराव बे खोब माने इम्पर्टेन्ट दिनैनि समावहा बिटिआरआव सावरायनो थाखाय आङो सुंद'यै फिननो सानदों आब' अनजलिनि बिदा डक्टर रन्जन दैमारि नाब्ला दैमारिनि खोथाखौनो बुंनोसै दा आब' अनजालिया माबा मोनसे मावोब्ला
बे नाब्लाखौनो दहाय होनानै मावनाय जायो आब' अनजालिजों डक्टर अनजालि दैमारिजों डक्टर नाब्ला दैमारिजों जोङो बोखानो हाया बिसोरनि साननाय हनाया गोदोनिफ्रायनो मोनसे खारबाय थादों दा बेखायनो आब' अनजालिया माबा मोनसे मावोब्ला बे रिफ्लेक्टआ रन्जन दैमारि नाब्ला दैमारिनाव रिफ्लेक्ट जायो दा आं ओरै बुंनो नागिरदों बेखायनो जोंनि दावहारुफोरनि गेजेराव सोरबाया खैफोदाव गोग्लैयोब्ला बा रन्जन दैमारि आरो बिथांनि लोगो 50निबो बांसिन लोगोफ्रा दिनैबो जेलाव दङ बिथांमोनखौ सख'नायनि दायथ'आ दावहारु लोगोफोरनावनो थायो दा दावहारु लोगो होनोबा BPF BLTनिफ्राय जोनोम मोननाय BPF पार्टिया बै समाव गभर्नमेन्टआव थानाय समाव बिथांमोनखौ बख'नांगौमोन दा दिनैनि दिनाव BTR गभर्नमेन्टखौ सालायदों प्रमद UPPL NDP जानानै बिथांमोनहा दावहारु लोगो बिथांमोननि दा प्रमदनि दायथ'आ रन्जन दैमारिखौ बख'नाय थामहिनबा UPPLनि दायथ'आ रन्जन दैमारिखौ बख'नाय नायदो नों UPPLआव दिनै गबिन्द बसुमतारी दङ फेरेंगा बसुमतारी दङ जोंहा रन्जित बसुमतारी दङ सावरायग्रा दङ फ्राय मेक्सिमाम टप लिडारफ्रानो UPPLआव दंजोबो दा निस्सय आब' अनजालिया बेखौ लुबैदोंमोन खोमा जे UPPLआ आंनि बिदाखौ बा बाखि NDP जेलाव जोबजानायफोरखौ बख'नायाव मदद होगोन खोमा बेखौ बिथाङा नुवाखिसै बेखौ आसा खालामदोंमोन आब' अनजालिया BPFनावबो दा BPFआबो दा बिथांमोननि खैफोदनि लोगो जानानै जुदि सख'जानांगौ दावहारुफोरखौ सख'नो हायाखिसैब्ला UPPLआबो थामहिनबा प्रमद बर'नि दैदेननायावबो दावहारु जेलाव जोबजानायफ्रा सख'जायाखिसैब्ला दा बे गासैखौबो लानानै आब' अनजालिया डक्टर अनजालिया बेखौनो सानदों खोमा जे आङो उफाय गैया गावनो पलिटिकेल पार्टि दानानै 6टा 7टा बा मोनब्रै मोनबासो देरहाहोनानै आङो मोनसे प्रेसार जागोन आरो बै समावहाय आङो आधा गनायनि थाखाय आङो नेगसियेट खालामनो हागोन हयथ' बेखौ साननानै बे पार्टिखौ दाबाय दा बे आंनि सिन्था बेक्तिगत नाथाय आङो बेखौबो सानदों दहाय होननाय बायदि माबा मोनसे जुदि डक्टर अनजालि दैमारिया मावोब्ला बे माबाया रिफ्लेक्सना नाब्ला दैमारि बिथांनावहाय गोसारफायो दा बेखायनो आं ओरै सानदों नाब्लाया दिनै सोरबा मोनसे न'खरनि सम्पति नङा बे डक्टर अनजालि दैमारिनि बिदाखाय बेनि जे हारसिं सम्पति बे नङा नाब्लाया जाहैबाय रन्जन दैमारिया जाहैबाय इन्टायार बे बर' जाथिनिनो मोनसे सम्पति जों जेरै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ हारिनि बिफा होनो दिनै रन्जन दैमारिखौबो जोङो माबा मोनसे टाइटेल बा बिमुं होनानै जोङो उनाव गाबज्रिनांगोन दा बेबायदि लेजेन्डारि लिडारा जुदि गमामायैनो बिथांनि थाखाय गुहुर जानायनि थाखाय जुदि पलिटिकेल पार्टि डक्टर अनजालिया दाबायबा हयथ' बियो कुइसनेबल सोंजाथाव जागोन औ दा बेखायनो दे अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड जे डक्टर अनजालि दैमारिनि नेतृत्वआव जे गोदानै पार्टि दादों बेखौ खिन्थु एसे जिंगासिनांगोन खारन रन्जन नाब्ला बायदि सासे लेजेन्डारि लिडारा दिनै बे साधारन बे मोनसे पलिटिकेल पार्टिजोंनो जोबनांगौ जों बेखौ लुबैयाखै थारैनो दा बे समाव बिथाङा गोदान राजखान्थि दोलोनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंबाय आरो मा जाहोननि थाखाय बिथाङा दानो हागौ बिथांनि साननायखौ बिथाङा फोरमायबाय दा बे समावहा गोबां माने गिखांदो दिनैनि समाव बे 33 लाखनि गेजेराव बे BTR बे सुबुं सानखोनि गेजेरावदि बर' हारिनि गेजेराव अलरेडि मोननै राजखान्थि दोलो दङ BPF आरो UPPL आन्सलिक दोलो बिनि उनावबो आरोबाव मोनसे गोदान आन्सलिक दोलो दानायाव गोबां खहा जानो हागौ नामा एबा खहा दंना गैया होनना नोंथाङा सानो खहाखौथ' जोङो ओरैनो नुखायो जेरै 2011आव आङो BPFखौहाय हाग्रामाजों मोनसे स्टेजआव थानानै आङो होनदोंमोन आर'नाइ रेस्टुरेन्टआवहाय गोजौनियाव मोनसे मिटिं खालामग्रा हलावहाय बे समाव आङो पिपल जयेन्ट एक्सन कमिटिखौ गासै 400-450 लानानै हाग्रामाजों जोङो इन्टारेक्ट खालामदोंमोन आरो बावहायनो हाग्रामाखौ होनखादों जे हाग्रामा नोंथां दिनै एसामिस इन्टेलेक्सुवेल्सफोरनि देरसिन सुथुरा नोंखौ बोरै बोख्लायनो हागोन बिथांमोना बेखौसो नाजानानै दंबाय थायो बेखायनो नोंथाङा साबधान जानांगौ बे जामारबाय जेब्लानाखि BPFआ बिराद बोलोगोरामोन हाग्रामाया खोब बोलोगोरामोन बे समावहाय हाग्रामाखौ बोरै बोख्लायनो बे सुथुरनि साननायमोन हाग्रामाखौ दिनै बोख्लायबाय हाग्रामाया दिनै हिमन्तनि आशीर्बाद नङाबा हिमन्तनि राव नङाबा ना आगसिजों बियो मोदोम फिदिं हायो ना आगदाजों फिदिं हायो बे बोलोगोरा मासे मैदेर नाथाय मासे बोलोगोरा मैदेरखौबो साधारन मावदा फिसा जिन्जिजों खानानै दोनो दिनै हाग्रामाया बेबायदि जानानै थाबाय BJPजों एलायन्स जानायनिफ्राय दा थिग बेबायदिनो दिनै UPPLआबो
बोलोगोरा पलिटिकेल पार्टी जाबाय मेक्सिमाम बर' लिडारफ्रानो UPPL आव फैजोब्बाय आदा चन्दन ब्रह्मआबो UPPL आव फैबाय दावहारुआव एखेबारे BPF नि जरदार बुंथिगिरि खाम्फा बरगिरि बोख्लाब बोख्लिब अननाय खाननाय गैयै हायेनाफोरबायदि बिसिनानै जानायफोरबायदि UPPL खौ बिसिनानै फाफरफोर स्रेम स्रेम जानाय बायदि खाम्फाया UPPL खौ सोलास्लिबजोबोमोन माबा मोनसे चान्स मोनबा दिनै बेबायदि व्यक्तियाबो UPPL आव हाबबायब्ला खहाया जागोन दा बे मोनथाम आन्चलिक दलखौ लानानै दिनै BJPआ गेम गेलेगोन आरो मा UPPL नोङो आंनि खोथाखौ लायाब्ला प्रमद आंनि खोथाखौ लायाबा आं हाग्रामाखौ लाबोफिनगोन हाग्रामा आरो प्रमद आंनि खोथा मथे सोलियाबा डक्टर अनजालि दैमारिखौ आं लाबोगोन जोंहा बेवहाय खहानि आरो खहायानोखा खहानि अनगायै आं बावहाय जेबो मोनदेरनायखौ नुहुराखै आरो मा थारैनो बे समाव फिन नोंथाङा BJPनि बाथ्रा सावरायबाय जेला दा BJPनि गोबां आथिखालाव BTR आव बाथ्रा ओंखारदों जे BTR आव आबुं BJP सरकार फैयोब्ला BTR मायबा गिनो गोनां दङ नामा BJP जुदि सरकारा आबुं जुदि हारसिङै थारैनो बे समाव हारसिं बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना दा थारैनो बेफोरबायदि जाहैबाय बा आबुं सरकार दामारोब्ला BTR ओनसोला गिनो गोनां आरो खहानि सायाव दा बे 100 बार जोंहा खहा जागोन जोंहा लस जागोन बियो एखे रोखा रोखा नुहुरखानाय नोंथांमोना नुबाय BJPआ स्पेसियेलि भारतीय जनता पार्टिया खुनु आन्चलिक दलखौ बिथांमोनहा मालाबाबो इनकारेज खालामा जाय आसामनि आन्चलिक दलफ्रा काउन्सिलफ्रा BJPजों एलायन्स जादों बिथांमोनहा बयबो ना गेदेरजों ना फिसाया मन' जानाय बायदि मन' जाजोबखाबाय जेब्लानाखि BP बा कंग्रेसआव गारनानै BJPजों थांदों बेनिफ्राय BJPनि जोबनाय दा UPPLआबो गभर्नमेन्ट दानायनि खाथिराव BJPजों एलायन्स खालामबाय दिनै UPPL गोथाङै थासेयावनो थैनि सिगांनि UPPLनि बिगुरखौ खुजेनबाय मोसाया बेखौबो जों नुबाय दा बेखायनो बावहाय जेबो सन्देह गैया फंबाय जुदि BJPआ BTCआव गावसोरनो गभर्नमेन्ट दायोब्ला जोंनि बे 50-60 बोसोर आन्दलन खालामनानै मोनसे सिमां नुनाय बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बे सिमाङा थेर बेथेर बाहायनो जोब्बाय दा बेखायनो आंथ' दाखालि मोनसे सानस्रिखौ लाबोनायाव खोब मोजां मोनदोंमोन जे BPFजों UPPLजों ज' जायोब्ला बर' हारिहा लाब जागोन बेखौथ' जोंबो गोदोनिफ्राय होनबाय थादोंमोन दा बेखायनो BJPखौ जों जेरैखि जाया होबथानांगोन जे बिथांमोना गाव हारसिङै BTCआव गभर्नमेन्ट दानो हाया बेसो जोंनि नाजानाय जागोन थारैनो बे समावहा आरोबाव माखासे बाथ्राया ओंखारो जे BPF आरो UPPL ज' जानायनि बाथ्रा दा बेनि सायाव नोंथांनि बानबुंथाया मा जागोन BPF आरो UPPL ज' जानायाथ' दिनैनि थारिखआव फ्राय इम्पसिबल जोङो आन्दलनावनो ज' जानो हायाखै बे पलिटिकेल पार्टिफ्रा बहा ज' जानो बे जानाय नङा नाथाय जाय फर्मुलाजों थांबाय थादों UPPLआ BPFखौ फोजोबनो नागिरनाय BPFआव UPPL जोबनायखौ लुबैयो दा बे सानस्रिजों बोरैबा साक्सेस जायोबा माबा मोनसे जाहैगोन नामा आं बेखौ नुदों खिन्थु आं लुबैयाखै दिनैनि दिनावहाय नोंथाङाबो नुबाय BPFनिफ्रा UPPLआव फैयो UPPLनाबो BPFआव ज' जायो थांलाय फैलाय दा जों नुबाय मोनसे समाव खाम्फा आरो चन्दना गिलु बालु बोख्लाब UPPLखौ बखिबाय दिनै बे UPPLखौ जिग' सहायथावै बखिग्राफ्रा UPPLआव फैनानै BPFखौ रायफिनबाय बे मोननैबो आन्चलिक दलानो बर'निखा दा माखौ नुदों आंहा UPPLआव थाङोबा लाब जागोन नामा माखौ नुदों आंहा BPआव थाङोबा लाब जागोन नामा दा बावहाय मोनसे सोंलुआसो सिखारदों जे बर' कमिउनिटिनि बर' समाजनि थिंआ थैबाय नामा बर' समाजनि रेशनेल रिजनिंआ जोब्बाय नामा बर' समाजा इन्टेलेक्चुवेल कमिउनिटि गैला नामा दा खाम्फामोन बायदियाबो दिनै गाव दानाय पार्टिखौ गारनानै UPPLआव फैनाङोब्ला आदा चन्दनमोन बायदिया गाव सोरजिनाय न'खौ गारनानै मालायनि न'आवसो फैनांगौब्ला दा जोब्बाय दा बेखायनो आङो बेखौसो गिदों जोंनि रायजो राजाफ्रा देरफुनाय समाजा जुदि सिन्था खालामाब्ला गावनि आथिङाव गसंनानै गावनि जानायखौ जुदि बुथुमनानै लानो सोलोङाब्ला बेखौनो सानबाय थागोन UPPLआव हाबोब्ला थाइसे थाइनैसो मोनदेरगोन नामा BPFआव हाबोब्ला हाग्रामाया एसे हरगोन नामा हाग्रामानि अबस्थाया बिराद गाज्रि हाबनोसै नामा थ' जों टिम जानानै हाबनोसै दा बेनो जाबाय थादों दा बहाय मा मोनदेरनाय दङ UPPLआबो मोनदेरनाय गैया BPFआबो मोनदेरनाय गैया खारन मोननैबो पार्टिया आन्चलिक दल मोननैबो पार्टियानो बर' हारिखौ दानायनि सिमांखौ नुदों दा मोननैबो पार्टियाबो बायरा जिरा जायोबा मोननैबो पार्टिया खहा दङ
दा गोबां बुंनायाव बे बाथ्रा बेफोरखौनो आं ओंखायनो जोंनि कमिउनिटि बा रायजो राजाफ्रा साबधान जानाया मोजां ओंखायनो प्रमद बर'खौ आं गले गले बुंबाय थादों जे दिनैनि दिनाव बिटिआरनि फार्स्ट एन्ड फरमस्ट फकासआ डेभेलपमेन्टखौ लानांगौ बियो डेभेलपमेन्ट होनोबा जोङो गोरलै एग्रिकालसारखौ लाबोनांगौ दा आबादखौ बियो फुरा इनोभेटिभ खालामनांगौ आरो मा आबाद मावनानै जानो दिनै रोंबाय मबाइल बेखेवबानो बे माबा चाइनिसफ्रा बोरै मावो माबा भियेटनामिसफ्रा बोरै मावो उमुकफ्रा बोरै मावो जों बेखौ नुबाय रायजो राजाया सोलोंनो आग्रह जाबाय दा बावहाय गभर्नमेन्टनिफ्राय एनजिअ जानानै नाबार्ड जानानै एसे बेंक थेंनि लन सन होनानै जुदि गभर्नमेन्टआ रायजो राजाखौ एसे गाइड होयोबा स्पेयार हिडिं खालामोबा रायजो राजाया आबाद मावनानै जानो हागोन फिसा फिसा इन्डास्ट्रि दिनै इउकुआरसिटि बिराद ट्रेनिं होयो मैखुन बानायनायनि बोरमा फिसिनायनि अमा फिसिनायनि दाउ फिसिनायनि मोसौ फिसिनायनि गाज्रि नङा मोजां दा गभर्नमेन्टआ बिथांमोननो एसे हेल्प होयोबा जोंनि मानसिफ्रा बयबो गावनि आथिङाव गसंगोन अब्लासो जोंनि गेजेरावहाय रेसनेल थिंकिंआ जोनोम जाफिनगोन इन्टेलेक्सुयेल कमिउनिटिया जोनोम जाफिनगोन थिंक टेंक कमिउनिटिया जोनोम जाफिनगोन नङाब्ला बे जाथिया उदैयावनो जोबगोन उदैनि थाखाय जों गासिखौबो मावगोन आं एखमबा इउपिपिएलबो जागोन आं एखमबा बिपिएफबो जागोन आं एखमबा बिजेपिबो जागोन दाखायनो दहाय नोंथाङा जे जाय बाथ्राखौ बुंदों जे बिजेपिया दानो बुंखाबाय जों मोनफ्रोमबो समस्थियाव गाव हारसिङै होगोन आरो गाव हारसिं गभर्नमेन्ट दानायखौ नाजागोन बे सम्भब खारन जेराव फैसा बाहायनो जोंनि मानसिफ्रा ज' थाङो हारिया मा जागोन मा जाया बेजों जेबो पात्तायानो गैया दा बिराद डेन्जार बिराद खैफोद गोनां थारैनो बे समाव आरो माखासे राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गेजेराव मोनसे गिनाय दङ बायदि मोनदों बेनो जाहैबाय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बिटिआरनि चिफ जानायनि सिमां दं बेफोरबायदि गोबां माने सावरायजानाय नोंथांमोनाबो नुदों जानो हागौ नोंथाङाबो दा बिनि सायाव नोंथांनि बानबुंथाया मा जागोन बिश्वजित दैमारि बिथाङा बिटिआरनि चिफ जानायाव आंहा गाज्रि मोननांगौ जेबो खारन थाया माय बेस्ट उइसेस अलवेज गस फर देट डिजाया बाट बिजेपियाव थानानै नोङो चिफ जानानै हारिखौ दैदेननो नागिरनायासो ए राइट पार्सन इन द रं प्लेस देट्स इट थारैनो बे समाव गोबां सुंद' बाथ्रानि गेजेरजों बिथाङा फोरमायबाय जे बिश्वजित दैमारि आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांनि सायाव माखासे सरसा जायो सावरायनो जायगा मोनो सावरायजानाय दा बिनि सायाव बिथाङा सुंद'यैनो फोरमायबाय दा बे समाव बिटिआर रेकर्ड होनना बुङोब्ला गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव दिनैनि समाव सोंथि एबा गोबां राजखान्थि दैदेनगिरिफोरनि गोसोआव सोंथि फैयो बिटिआर एकर्डनि सायाव दिनै आबुं इमप्लिमेन्टेसन जाबायना जायाखैना एबा मावफुंजानायनि सायाव मावफुंजायैनि सायाव माबायदि बुंगोन नोंथां टु बि जेनुइन एखे नंगौखौ बुंनोब्ला जेबायदि मावफुंजानांगौमोन बे मावफुंजायाखै आं दहायनो होनखादों जे बिजेपिया बिपिएफ बोलोगोरा जानायखौ लुबैया जे बिजेपिया इउपिपिएलआ देरहासार जानायखौ लुबैया बे बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मावफुंजायोब्ला इउपिपिएलआ बोलोगोरा जागोन दा बेखौनो लुबैया बिजेपिया मानोथो इउपिपिएलआ एलायन्स थासेयावबो बिजेपिया बुंखो जेराव प्रमदआ दारायगोन जोङो बावहायल' दाराया जेराव हाग्रामाया दारायगोन जोङो बावहायल' दा नों डाबल मोखांखौ नुबाय नोङो जे जायगायाव बिपिएफजों इउपिपिएलजों खुनु पइन्टनि मिलाया बावहाय बिथाङा होनबाय इउपिपिएलनि माबा चिफ प्रमद बर' बिथाङा जेराव गेलेगोन जोङो बावहाय केन्डिडेट होनाय जानाय नङा बिपिएफनि चिफ हाग्रामा बिथाङा जेराव होगोन जों बाहाय होनाय जानाय नङा दा बिथांमोननि इकुवेसनखौ नायदो बिजेपिया बिपिएफखौ जे मेगनजों नायो बे मेगनजोंनो बे जारेद खना मेगनजोंनो इउपिपिएलखौबो नायो दा बावहाय बिजेपिया इउपिपिएलनि बा बिटिआरनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनाय नङा मावफुंब्लाबो गासिखौबो आद्रा दोनजोबगोन जायखौ मावोब्ला बर' हारिया डेभेलप जागोन जायखौ मावोब्ला इउपिपिएलआ पलिटिक्सआव राफोद जागोन बेखौ बिसोर मावनाय नङा मावा आरो दा नोंथाङा जायखौ सोंदों बेसेबां मावजादों बेसेबां मावजायाखै रायजो राजाया नुबाय थादों प्रमद बर' बिथाङा जेसेबां मावदों खोब मोजां मोननै डिफारेन्सखौ आं बुंनि हाग्रामा आरो प्रमद बर' हाग्रामाया साबसिन ना प्रमद बर'आ साबसिन बेखौल' सोङाखै नङा होमबा आं होननि रायजो राजा नोंथांमोना खोनासं हाग्रामानि समावहाय हाग्रामानि मैसो बोरानि आखला मोजांमोन जाय समाव बर' हारियाव सासे एखेबारे बोलोगोरा दाथि लिडार नांगौमोन बिनि रलखौ हाग्रामाया लादों फैयै फैयै दिनै प्रमद बर' जाय मुगायाव जाय समाव बिश्व शर्मा बायदि हिमन्त बिश्व शर्मा बायदि बिथाङा आसामनि सिएम जादों बेजों फेर फाथिनोबा
बै बोलोनि आदबजों नों हायालै आरो मा खायदा बुद्धिजों दा बेखौ प्रमदआ लासै लासै प्रिभेल खालामबाय थादों आरो मा आदाय खालामबाय थादों दा प्रमद बर'आ गावनि कौशलजों गावनि सोलोजों जायखौ मावबाय थादों बेयो खोब बाख्नायजाथाव आरो हाग्रामायाबो जाय समाव जेबोआनो गैयामोन बे समावहाय बर' हारिखौ बिराद गोजौआव थिखोदों बेखौबो जों बाख्नायनांगोनब्रा आरो मा दा बेखायनो नैबे दफा मावफुंजानायनि बेलायाव आङो जेया मावजाबाय बेनि थाखाय खोब मोजां कंग्रेसुलेसन जाया मावजायाखै बेखौ नाजाबाव आरो जेसे हायो एसे आदाय खालामनो नाजा बास थारैनो बे समाव रायजो एबा भारत हादराव बिजेपि दोलोनि सायाव मोनसे सन्देह एबा नुगासिनो जे हिन्दु मुस्लिम बेखौ लानानै राजखान्थि गेलेनाय गोबां माने नोंथांमोना खौरां बिजोङाव नुगासिनो आरो दिनैनि समावबो जा एमेन्डमेन्ट बिलनि सायाव माखासे वाकआप बिनि सायावहा जादों दा बिटिआरआव बेबायदिनो जागोन नामा जे बिजेपि सरकार हारसिं जुदि दायोब्ला धोरोमनि सायाव बेफोरबायदि माबा मोनसे बेले बेजे फैनायनि सन्देह दङ नामा होननानै नोंथाङा सानो नामा बिजेपिनि राजखान्थि सालायनायनि मेन आदबानो जाहैबाय डिभाइड टु रुल पलिसि बोखावलायनानै जोंखौ सासन खालामनाय मोनसे सैथोखौ आं रायजो राजा बर' रायजो राजाफोरनो दिनै बुंनो सानदों नैबे बड'लेण्ड बुब्लिनि जुगिदि हेमन्त बिश्व शर्मानि डिजाइना जाहैबाय बियो सासे बामोन गस्थिनि हेमन्त बिश्व शर्मा फेमिलि ना एसामिसफ्रा बेखौ एसामिस असे होननानै आजावो आहमफ्रा सुथिया मरान मथक राजबंशिफ्रा ना बर'फ्रा बेखौ ट्राइबेल होननानै आजावो बे जाहैबाय बामोन केटागरिनि पुरहित मावनानै जाग्रा क्लासनि ब्रेन सालायनानै जाग्रा क्लासनि ना बिसोर खदाल जावनानै जानो रोंगौ ना बिसोरो हालौनानै जानो रोंगौ ना मोसौ बोरमा फिसियो बिसोर जाहैबाय खायदा बुद्धिजों जाग्रा कमिउनिटिनि सासे हेमन्त बिश्व शर्मासो दा बेखाय बियो मा खालामगोन बर'फोरखौ ओरै दोनहरगोन आहमफोरखौ ओरै दोनहरगोन राजबंशिफोरखौ ओरै दोनहरगोन जों बयखौबो गेजेराव दरदिं होनानै जेरेखम बै प्लानेटफ्रा गावजों गाव एसे एसे बोलायनानै दिनै जेबायदि इकुवेशनाव थानानै दिनै प्रिथिबिया बासिनानै दङ दा बामोनफोरनि डिजाइना बेनो आरो मा दा बेखायनो बिटिसिआव फैनाय लोगो लोगो बिजेपिआ जुदि बिटिसिआव फैयोब्ला बेयो बर' पलिटिक्सखौ बियो धंस खालामगोन बर'फोरखौ ना थांख्रियाव सौबा गोग्लैगोन ना हाथाय सौखायोबा गोग्लैगोन ना लावथिं थाफ्लायाव बुयोबा गब्रायगोन बेखौ मिथिखागौ हेमन्त बिश्व शर्माया बिजेपिआ दा बे हिसाबै जै बिटिसिआव बिजेपिआ खुंनाय लोगो लोगो बर'खौ बियो थेर बेथेर खालामगोन रावबो बर' संगठना बर' लिडारफ्रा खर' दैखोनानै बिखा फोरदाननानै आरो गावनि हारिनि थाखाय बुंनो हानाय नंलिया खारन प्रमद बर'नि सिगाङाव बे एखमबा ओरैबायदि बासन होयो दिनैनिफ्राय बड'लेण्डखौ बिनाय जानाय नंलिया प्रमद बर'आ बहाय दङ प्रमद बर'आ जेबो बुंनो हाया नाथाय बिथांनि गोरबोआ गावदों जों मिथिगौ बिथाङा सासे आन्दलनकारि बुंनो हाया बियो नाथाय गोरबोआ गावदों दा बे थासारिया जागोन बेखायनो खबरदार बर' रायजो राजाबो बिजेपि एन्ट्रिखौ दाखालाम प्लिज फैसा थाखाया देरसिन नङा जोंहा भबिष्यत दङ जोंनि फिसाफ्रा फैबाय थादों जोंनि दिनाव जायाब्ला जोंनि फिसाफोरनि दिनाव सानसे बे बड'लेण्ड रायजोआ जाथारगोन थारैनो बे समाव राजखान्थि बिथिंखौ लानानै गोबां सावरायबाय आरो सावरायबाय थागोन आरो माखासे सोंथि खालामगोन बिथांनि सायाव दा बे समाव बिटिसि बिसायख'थिया आरो गेजेराव माखासेल' दान दंसै दा बेबायदि समावहा एबा दिनैनि समावहा एबा बिटिसि बिसायख'थिखौ लानानै गोबां दुंहाव थासारि सोलिगासिनो बारहावा राजखान्थिनि बारहावाया बिपिएफनि गोबां एमसिएलएफोरा बिजेपि दोलोआव जगदान जाहैदों दा बेफोरबायदि लिडारफोरनि सायाव माबायदि बुंगोन बेयो खोब दुखुनांथाव बिपिएफआ गावहानो मोनसे फिल'सफि मोनसे सानस्रि दंखायो दा बै फिसा फिसौ एमसिएलएफोरनि खोथाखौथ' बाथो फंबाया खाम्फाया जेब्ला बिपिएफखौ नागारो चन्दन ब्रह्म बिथाङा जेब्ला बिपिएफखौ नागारो बिश्वजित दैमारि बिथांमोना जेब्ला बिपिएफखौ नागारो बै दिनावनो बिपिएफआ धंसखा रेसनेलि आं बुंदों साधारनथे होनदो मोनसे न'आ लुजानांगौबा खुन्थिया मोनब्रै नांगौ दा बै खना मोनब्रैनि खुन्थिया मोनब्रै एक नाम्बार खनानि खुन्थिया जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथां 2 नाम्बार खना खुन्थिया जाहैबाय खाम्फा बरगयारि बिथां 3 नाम्बार खना खुन्थिया जाहैबाय चन्दन ब्रह्म बिथांमोन 4 नाम्बार खनानि खुन्थिया जाहैबाय बिश्वजित दैमारि मोनथामबो खुन्थिया गैला अब्ला बिपिएफआ बहा सोनानै थागोन लिडारनि आंखाल दा बेखौ नायोब्ला
बेखौ नायोब्ला जायफ्रा दिनै BPF गारनानै BJP आव थांदों बिथांमोनहाबो बेनोखा आं दहाय होनाखै होनबा बिथांमोना दिनै गावनि उदैखौसो नायदों हारिखौ सानाखै हारिखौ सिन्था खालामाखै दा बे जिनिसा बिराद गाज्रि दोहौ लादों जोंनियावहाय रावबो हारिखौ सिन्था खालामा बयबो गावनि उदैखौसो सिन्था खालामजोबो बहा थायोब्ला मोजां जागोन बहा थायाब्ला मोजां जागोन दा साफ्रोमबो पलिटिशियान जानांगौआनोथ' मानो आं बेखौसो दुखु मोनो सम सम UPPLआबो लाब मानसिफोरखौ लाबोगोन जाम्बा माबा सियान गासिखौबो मानसिखौ UPPLआव लाबोजों लुबैयो BPFआबो बेखौनो लुबैयो बर' मानिखौनो BTC बासि मानिखौनो BPFआव लांनो लुबैयो कंग्रेसआबो लुबैयो BJPआबो लुबैयो बिदि नङाथ' समाजा हादोरखौ जों बेबायदि दाया पलिटिकेला मोनसे साइसेबल कमिउनिटियासो पलिटिक्सआव थागोन मोनसे साइसेबल कमिउनिटिया स्टुडेन्ट बडियाव थागोन मोनसे साइसेबल कमिउनिटिया कालचाराव थागोन मोनसे साइसेबल कमिउनिटिया आबादाव थागोन दा बे आबादारियाबो पलिटिक्सनि रल लानो नागिरो बे स्टुडेन्टआबो पलिटिक्सनि रल लानो नागिरो बे कालचारनि मानसियाबो पलिटिक्सनि रल लागोन इमबेलेन्स समाज बाय जेबो दरदिंनाय गैला समाजा जोबलांगोन हारिया जोबलांगोन दा बेखायनो जोङो खोब साबधानसो जानांगौ आरो मा बेनिफ्राय जे जोङो नंबाबो नङाबाबो बे पलिटिक्सनि खोथाखौ नङा गासिबो पलिटिक्स खालामनो हायाथ' दा बावहायनो मा जादों जोंनि मानसिफ्रा दा गाव गावनि उदैखौ सानदों जेराव सुबिदा बावहायनो आं दा बेखायनोथ' आं होनबाय थादों दहाय गर्जना बाहाय गैया मोनजाब्लाबो मोनलोङाबाबो आंहा मोनसे आइडियल'जि दङ दिल्लीयाव जुदि कंग्रेसआ गभर्नमेन्ट फैयोब्ला एबार 2020 मस्ट प्रबाबलि कंग्रेस विल काम इन दिल्ली अब्ला कंग्रेसआ खामानि होगोन गर्जना खामानि होगोन गर्जना बर' हारिनि जानानै बाथ्राखौ बुंगोन आङो बुंगोन बिटिआरनि दफाफोरनि माबाखौहाय इमप्लिमेन्ट खालामनांगौ राहुल गान्धीखौ आं बुंगोन ट्राइबेलफोरनि सुबिदाखौनो राहुल गान्धीआ जोंनि ट्राइबेलफोरनि डिप्राइभ गरिब दुखियानि बाथ्राखौ बुंगासिनो दङ बियो व्हेयार इज BJPआ बे नङा गरिबफोरखौ फोजोबलांनाय एक देश एक धर्म एक संस्कृति एक भाषा होमबा बर'आ बहा जायगा दङ BJPनि माबायावलाय सानस्रियावलाय दा बेखायनो जोङो रायजो राजाफ्रा एसे सांग्रां जानांगोन आरो मावनानै जा अमा फिनानै जा बोरमा फिनानै जा दाउ फिनानै जा हाल मावनानै जा आबाद मावनानै जा जोंनि गासिबो जिनिसानो भेलु दङ दा साफ्रोमबो पलिटिक्स बेखौ नाङा प्लिज बेयो रं थारैनो बे समावहा आरोबाव मोनसे बाथ्राखौ एबा BJP दोलोनि सायावहा बेखौ नुना मोन्दों दा इन्टारनेलि होनना बुङोब्ला BJP दोलोआ BPFखौबो गाराखै BPFनिबो बाथ्रा बुङो आरो BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव बिसायख'थि गेलेगोन एबा बिजाथि महरै गसंगोन बैयाव टिकेट होआ होनना बुंखादों बिनि सायाव मोनसे गिदिर राजखान्थि दङ नामा होनना सानो नामा बेयो राजखान्थि दङ जोङो नुदों दा आं दहायनो होनखादों जे BPFखौबो BJPआ बोलोगोरा जाजानो लुबैया BPFखौबो BJPआ हिमन्त बिश्व शर्मा गभर्नमेन्टआ लुबैयो जोंनाव सोनारनानै थांनानै थाथों UPPLखौबो बिसोरो राफोद गावनि आथिङाव फसंनो लुबैया दानि गोदान पार्टी डक्टर अनजालि दैमारिनि पार्टी अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डखौ बिसोरो गावसिनि आथिङाव फसंनाय नङा आथिं मोनसे बुफायनानै दोनजोबखागोन BPFखौ आथिं बुफायबाय UPPLनि आथिंखौ बुफायनो नागिरदों दा BJPनि डिजाइना बे UPPLआ बिराद बोलोगोरा जाबाय बिराद पावारफुल जाबाय बर' लिडारफ्रा ज' जाबाय एबार बिसोरखौ आइसोलेट खालामदिनि आंनो बे बाराव हाग्रामाखौ लाबोफिनसै ओरैहाय दानि गोदान पार्टिखौ लानानै गभर्नमेन्ट डिजाइनखौ जों बेखौनो नुबाय थादों दा बेयाव UPPLआ मा जागोन आइसोलेटेड जाबाय आरो जोंनि एसेसमेन्टआवथ' जोङो दिनै नुदों UPPLआ उदालगुरियाव खोब गाज्रि बाक्सायावबो बारा मोजां नङा चिराङाव एसे मोनगोन क'क्राझारावबो बारा मोजां नङा गभर्नमेन्ट दाया बेखौ नुखाबाय BJPआ दिनैनि दिनाव UPPLआ गभर्नमेन्ट दाया बेखौ नुखाबाय BJPआ अब्ला बियो सोरखौ नांगौ UPPLखौ नांलिया बांद्राय बोलोगोरा जाबाय बिसोरो एसे फज'नानै दोनसैलाय बिसोरखौ सियार गोजामाव फज'फिनसैलाय हाग्रामाखौ बोखांसै अनजलि दैमारिखौ बोखांसै जों ओरै गभर्नमेन्ट दाबाय बेनोखा BJPनि डिजाइना दा बेखौ नुखा आरिखा जुदि जोंनि मानसिफ्रा सांग्रां जायाब्ला जोङो गोग्लैबावगोन आं बेखायनो बुंनोसो लुबैदों कंग्रेसआ गरिब दुखुनि लोगो गोग्लैसोनाय हारिनि लोगो दा कंग्रेसआ जों बयजोंबो थागोन जायहा जोंनि मदद नांगौ जों बिथांमोनखौ मदद होगोन थारैनो बे समाव थांनाय गोलाव समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआरखौ सामलायबोबाय बे समाव कंग्रेसजों थाफानानै 10 बोसोर सरकार सालायबाय आरो दायो BJPजों जथाय सरकार दानायाव माबोरैमोन आरो गोदो कंग्रेसजों थानायाव माबोरै बिटिसिआ पावारफुलमोन मोननै मोनथामसो एक्सिडेन्टेल इभेन्ट्सआव जोङो लोगो मोनबाय दाखालि बे हायार सेकेन्डारि फोथारावहाय मोनसे मिडिया फैनानै बाहाय UPPLनि दंमोन BPFनि दंमोन कंग्रेसनि दंमोन आरो स्टुडेन्ट
दलफोरबो दंमोन बावहाय जोङो नुदों जे मिडिया सोंबाय जे नोंथांमोना बै समाव कंग्रेसजों बिपिएफजों एलायन्स गभर्नमेन्टआ साबसिनमोन ना दिनैनि बिजेपि आरो इउपिपिएल गभर्नमेन्ट एलायन्सआ साबसिन होननायाव बयबो बुंदों कंग्रेस बिपिएफ एलायन्सआ साबसिनमोन बेखौ बिपिएफआबो मिथिगौ बेखौ इउपिपिएलआबो मिथिगौ दा बेखायनो जोंनि नाजानाया बे लाइनजों जानांगोन जायहा हारिखौ खहा खालामो जायहा जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौ नारसोनानै दोननो नागिरो जायहा हारिखौ गोजौ लेभेलाव जाखांनायखौ लुबैया जों बेजों मानो सिथाबनो दा बेखायनो टाइमा सफैबाय इलेक्सना बारा गोजान गैला जोङो नांगौ बायदि हाथियारखौ जों बाहायनांगोन नांगौ बादि सानस्रिखौ लानो जों आवगायनांगोन नङाब्ला जों गल जागोन खारन इउपिपिएल पार्टिया प्रमद बर' बिथांनि पार्टिया हारिखौ रैखा खालामनायनि दायित्व दं बिपिएफआबो हाग्रामानि पार्टिया हारिखौ फोथांना लाखिनो दायित्व दङ दा बेखायनो जोङो गोबां पार्टि दाब्लानो जे मोनसे सलिउसन जागोन जों बेखौ नुवाखै जेसेबां आन्चलिक दला बिटिसिआव जोनोम जागोन एसेबां आन्चलिक दलहा खहासो जागोन आरो सोरबा अगेन सानग्रा हारिखौ मोजां मोनैफ्रासो जोंनि जायगायाव खामिगोन थारैनो बे समाव आरोबाव फिन फैबाय थानाय जा 42 बोसोरनि बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बे गेजेराव माखासेल' दान दंसै दा बिसायख'थिनि सिगां गोबां लिडारफोरखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि उनावबो सोलाय सोल' नुबाय थायो दा एस पार गर्जन मोसाहारि हिसाबै फैबाय थानाय 2025 मायथाइनि जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बेयाव नोंथांखौ कंग्रेस महरै नुना मोनगोन ना गुबुन राजखान्थि दोलोआवहा नुना मोनगोन नङा इट्स रं गर्जना कंग्रेसावनो दङ कंग्रेसावनो थाबाय थागोन आं होनखादों दहायनो आं मोनसे सानस्रि आं बे सानस्रिखौ जोंनि लाइमोन देरफुबाय थानाय गथ'फोरा सानसे गर्जनखौ नायनानै सोलोंथों आं बेखौसो लादों दा गासिबो जुदि पावारखौ लुबैनानै थाङोब्ला गासिबो जुदि फैसाखौ लुबैनानै थाङोब्ला जों मोनसे आदर्श समाज दानो हाया दा गासिबो गोग्लैबानो जे गर्जनाबो गोग्लैफानांगौ बे नङा गर्जना हारसिं गसंनानैबाबो गोग्लैनायखौ बोखांनायासो आंनि धोरोम आंनि दायित्व आं दा बाहाय दङ आं बेखायनो खोब इन्डास्ट्रियास आङो गावनो मावो गावनो अमा फिसियो अमा आदार होयो आं फुङावहाय बोरमा आदार होयो आं दाउ आदार होयो आं मोसौ आदार होयो आं मोसौ थुखैयो आं थारुना गायखांबायबो थासुमलियाबो गायखांबाय जुखामाबो गायखांबाय गायसे गायनानै बिलाइजों खोबजोबबावबाय आं हाग्रा बिलाइफोरजों जिगाबफोरजों देमसि आबाद मावदों देमसिबो मोन्दों बैसोर मावदों बैसोर मोन्दों आं गासिखौबो मावजोबो खारन आंखौ सोर जाहोगोन दा आं खस्थ' खालामनानै आंनि जानायखौ आंनि फेमिलिखौ आङो नायगोन आखायनो आङो राजखान्थियाव उदाङै फैगोन जाहाथे आं रावनोबो बिनाङा दा आं बेखौसो बयखौबो जाजानो लुबैदों जोंनि देरफुनाय लाइमोन गथ'फ्रा बिजनेसाव हाब साहा गला हो गय फाथैनि दखानखौबो हो जायहा सुबिदा बेखौनो माव सफारि फिथाइ फानलाबाय लामायाव लेबु फिथाइ फानलाबाय मावनायाव थेवब्लाबो नोंनि आदर्शआ लयख'आ थिग थानांगोन आरो मा नोंनि सानस्रिया गोथां जानांगोन जे आं रावजोंबो बायजाया आङो दाउ अमाफोरबायदि फानजाला बायनाय बुस्थु नङा दा बे आंनि चेलेन्ज ओंखायनो नोंथाङा एखे जिंगा दासिथार फैबाय थानाय बिटिआरनि बिसायख'थियाव गर्जना कंग्रेसनि बिजाथि महरै गसंगोन थारैनो बे समाव फिन आरोबाव बिथांखौ जों माखासे सोंथि सोंनो नागिरदों जे बेनो जाहैबाय आपकामिं बिटिसि बिसायख'थियाव एबा बिटिआरनि बिसायख'थियाव कंग्रेस महरै माबायदि रल लागोन आरो बिटिआराव कंग्रेसखौ मानो थाखाय देरहाहोनांगौ एबा मानो थाखाय भट होनांगौ रायजो राजाफ्रा बिटिआराव एक नाम्बार प्रश्न नोंथांनि फिननाया जाहैबाय बिटिआराव कंग्रेसखौ मानो लाबोनांगौ होनोब्ला बिटिआराव दिनै कंग्रेसनि दरखार बिजेपिआ ओरैबायदि थगायबाय बिपिएफखौहाय जोखोलाय जोदावलाय जोगदावलाय जोख्लायलाय दानख्लाय दानसि गासिबो खालामजोब्बाय गले गले जोग्लिसेयावबो बुग्लिसेयावबो नागारनो हाया बिजेपिखौ एखे हालायबाय बेनो जाहैबाय बिपिएफनि थासारि बेनो जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथांनि थासारि बे थासारि इउपिपिएलखौ खालामनो थांबाय थादों इउपिपिएलआबो दिनै बेखौ नुखाबाय जे बिजेपिनि मोनसे भाषणनिफ्रायनो जों बुजिनो आरो खम गैलिया बुजिजोबखाबाय बिजेपिआ मा एजेन्डा लादों इउपिपिएलखौ लानानै য'ত মানে হাগ্রামা ক্যান্ডিডেট দিব আমি ইয়াত বিজেপিৰ পৰা ক্যান্ডিডেট দিয়া নহ'ব য'ত মানে ইউপিপিএলৰ মুৰব্বী প্ৰমোদ ডাঙৰীয়াই ক্যান্ডিডেট দিব আমি ইয়াত দিয়া নহ'ব मोननैखौबो समान समान लांनो नागिरदों इम्पसिबल दा बेखायनो कंग्रेसखौ दरखार कंग्रेसआ बिपिएफखौ जेरै उदां गावसिनि सानस्रि गावसिनि एमएलएखौ लानानै गावसिनि एमपिखौ लानानै गावसिनि इएम एमसिएलफोरखौ लानानै जेरखम रायजो खुंहोदों उदाङै जों इउपिपिएलखौबो बे सुबिदाखौ होगोन जुदि कंग्रेसआ एबाराव सिटआव फैयोब्ला जुदि कंग्रेसआ 2029आव दिल्लीयाव फैयोब्ला द्याट्स वाइ
बिटिआरनि कंग्रेस आरो जोंनि लाहार फाहारा एबाराव खोब सिम्पोल अदालगुरियाव जोङो मोनथाम देरहागोन क'क्राझाराव मोनबा दङ मोनबायाव मोनथाम लाबाय 6था जाखाबाय चिराङाव जोङो मोननै देरहागोन 7था 8था जाबाय बाक्सायाव मोनसे तामुलपुराव मोनसे जोङो गभर्नमेन्ट दाया नाथाय गभर्नमेन्ट जोंखौ लायाब्लानो रावबो गभर्नमेन्ट दानो हाया बे जाहैबाय जोंनि नाजानाय दिनैनि दिनाव थारैनो बे समाव नोंथाङा कंग्रेसनि जानानै गोलाव समनिफ्रायनो नाजाबोगासिनो नाथाय नाजासेयावबो एसेबां जाफुंसार जायाखै बे हिसाबै नोंथांनि बे नाजानायखौ नुनानै कंग्रेसनि हाइ कमान्डनि एबा हाइ लेभेलनि लिडार बिटिआरआवहा नोंथाङा लाबोनो हानायनि मोनसे थासारिसिम दंना गैया नंगौ बेयो सैथो नोंथाङा जेखौ सोंदों दाखालि थांनाय मार्च दानाव जोङो राहुल गान्धीजों जिरायहैदों आसामनिफ्राय जोङो 26 जन डेलिगेसन टिम थांदों बावहाय बिटिआरनिफ्राय आंनो दंमोन आरो डिमा हासावनिफ्राय निर्मल लांथासा जों ट्राइबेलफोरनि मादाव आरो बाखि एसामिस बे डेलिगेसनाव राहुल गान्धी बिथाङा गावनो दंमोन खारगे साहा बिथाङा गावनो दंमोन प्रियंका बायद' गैयामोन केसि बेनुगपाल दङ आरो आसामनि लिडारफोर दा बावहाय 4 नाम्बाराव आंखौ बुंहोदों केसि बेनुगपाल बिथाङा 1 नाम्बाराव देबब्रत सैखिया 2 नाम्बाराव रुकिबुल हुसेन 3 नाम्बाराव प्रदत बरदलै 4 नाम्बारावनो गर्जनखौ बिटिआरनि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै बुंहोदों आं बावहाय बुंदों जे नोंथांमोनहा इलेक्सना बोसोरसे दंबाय थायो होनदों नङा सार बोसोरसे गैया 5-6 मासल'सै खारन काउन्सिल इलेक्सना जागोरगोन बेबोथ' आसामनिनो इलेक्सन आरो बे काउन्सिलाव जिबायदि बिजेपिआ प्रिपेयार खालामदों मैया दाखालिनि बाजेटखौ लानानै जोंहा कंग्रेसआ मा खालामदों सार दा बेखायनो नोंथाङा जेरैखि जाया बिटिसिखौ बोलो होनांगोन आरो बिटिसिआव जुदि साइसेबोल एमसिएलए देरहानो हायाबा जोङो 15था एमएलएआव मोनसेबो देरहाया आरो 15था एमएलएआव जुदि जोङो मोनसेबो देरहा मोनथाम देरहायाबा बे स्टेटआव जों बोरै गभर्नमेन्ट दागोन दा बेखायनो नोंथाङा जेरैखि जाया बिटिसिआव फैनांगोन आरो जोंखौ मदद होनांगोन गासैबो बिथिङावहाय राहुल गान्धी बिथाङा राजि जादों बिथाङा फैगोन जोंखौ मदद होगोन बे बाराव बिटिसि काउन्सिलनि इलेक्सनाव दस्रायाव इलेक्सन गैखाया आसामनि जथ' लिडारफोर दङ नामाय फैजोबगोन गगैमोनखौ लानानै आरो दिल्लीनिफ्राय राहुल गान्धी फैगोन प्रियंका गान्धी जथ' लिडारफोर दङ जायानो सम मोनगोन बिथांमोना बाहायनो खामायनानै जोंखौ मदद होगोन बेखायनो जों आसा खालामदों बे बाराव कंग्रेसनि दोहौ दङ जथेस्थ' जोङो गभर्नमेन्ट दायाब्लाबो जोंखौ बाद होनानै खुनु पार्टिया गभर्नमेन्ट दानो हाया बे जोंनि साखाफारा थारैनो बे समाव फिन आरोबाव जों बिथांनि सायाव माखासे बाथ्रा सोंनो नागिरो बेनो जाहैबाय बिथाङा सासे राजखान्थिनि गोख्रों दैदेनगिरिजों लोगोसे जों बिथांखौ माखासे समाव नुना मोनो गोबां न'आव माखासे आबादनिबो खामानि मावो गोबां अमा फिसिनाय बेफोरबायदि नोंथांखौ जों मिथिना मोनो दा बेखौ नोजोर होयोब्ला आथिखालाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारा गड मिशन लादों पिक मिशन लादों दा बेखौ जाफुंसार जादों होनना सानो ना साना ओरैनोब्लाबो बे ग्लबेलाइज वर्ल्डआव मबाइलनि जुगाव बयबो नायै सोलोंदों दा बावहाय प्रमद बिथाङा जे हाबाफारिखौ लादों बियो खोब बाख्नायजाथाव एग्रिकालचार नर्मेलि लेखा रोङै कमिउनिटिया बै हाइ फाइखौथ' जोङो हाखाया नालाय नैबे आबादावनो फैग्रो आबादावनो आखाइ गोग्लैयो दा बिथाङा मा खालामनांगौ मार्केटनि सुबिदाखौ खालामना होबावनांगौ ओमफ्राय एसे एनै जायफ्रा हाया बिसोरनो फिसा लन होनानै प्रमट खालामनांगौ दा मोनसेल' जिनिसखौ आं सम नुयो प्रमद बिथाङा बे मिशन बोरमा मिशन अमा मिशन दिस इज क्वाइट कमेन्डेबल गुड किप गयिं नाथाय बेजों लोगोसे आं मोनसे बाथ्राखौ होनो नागिरो बोथोर नै दा अमा बेमार जादों स्वाइन फ्लु नोंथांमोननि मिडियायाबो डाक्टारफोरखौ लेंहरनानै मा राहा लानांगौ स्वाइन फ्लुनिफ्राय बासायनाय भेक्सिननि राहा दं नामा अमा फिसाफोरनाव होनाय बोरमाफोरनाव थुनाय मोसौ फिसा दाखालि आंहाबो मोसौ जार्सि फिसा दंमोन मासे लाम्फि एखे मोदोमाव बेदर जानानै गैया लाखिनो हायाखिसै दा बेफोरनि राहाखौ गभर्नमेन्टआ होनांगौ आरो मा दा बेफोरजोंसो जोङो लासै जेब्ला जों दावगागोन गावनि आथिङाव जों गसंगोन अब्लासो बै कारापसन फैसा लुबैनाय पार्टि बास्लायनायाबो जोबलांगोन दा नोंथांनि सोंनायनि थाखाय प्रमद बर'आ जायखौ मावदों मावबाय थाथों जाफुंसारथों आं बेखौनो आसा खालामदों थारैनो बे जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि जा मोगा-मोगि आयदा बे मोगा-मोगि आयदायाव जोबथा सोंथि जाहैगोन जेरावहा जों रायजो राजाफोरखौ सांग्रांथि होनाया जोंनि गुबै खामानि आरो बेखौ नोजोर होनानै नोंथाङा सासे कंग्रेसनि सासे बिटिआरआव नायल'जाल' सासेल' गोख्रों दैदेनगिरि होनब्लाबो गोरोन्थि जाद्रायनाय नङा दा बे हिसाबै बिटिआर बिसायख'थियाव माबे राजखान्थिनिफ्राय जोंनि बर' हारिया सांग्रांथि जानाया मोजां होननानै नोंथाङा रायजो राजाफोरनो मेसेज होनो थाङो बिटिआरनि रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाया बेनो प्लिज स्टे सेफ फ्रम बिजेपि
राजीब बांगाल बिथाङा दाखालिसो मोनसे बाथ्राखौ बुंदों नै बिजेपि ओरै मावदों इट्स अके खिन्थु बे ओरै मावदों जाया जोंनि हारिनि बर' हारिखौ फोथांनानै लाखिनायनि जे सेटआप बेवहाय बिथांमोना आखाइ गैया हारिया बोरै थांनानै थागोन जोंनो साख्रि होनायनि बोलोखौ जोंनो होआखै डाइरेक्ट फान्डिंखौ बिथांमोना खालामाखै जों हारसिङैनो खुंथाय 6 सिडुलनि मान मर्यादाखौ बिथांमोनहा इन्टारफेयार खालामो जोंनियाव फैनानै गावसोर सालायनो नागिरो दा माखासे जिनिसखौ जोङो सिन्था खालामनो रोंनांगोन आरो ओरैनो फिसा फिसौ सासे सानै मानसिया डेभेलप जाबानो उमुग मावबानो जे बिजेपिया जोंनि बे नङाब्ला दा बेखायनो बेनिफ्राय साबधान जा बिजेपिनि डिजाइना बर' हारिखौ दैखांनाय फोथांनायनि डिजाइनानो गैथारा ट्राइबेलफोरखौ बिथांमोना सनमान होआ बाथ्राखौ नरेन्द्र मोदीया बुंफैदों दे बिटिसि नियावसोमोन नामा बियो भाइयों बहनों जंगल में रहने वालों नोंथांमोन नायफिन भाइयों बहनों जंगल में रहने वालों जोंखौ हाग्रायाव थाग्रासो होननानै बिथाङा गावनि सेलुटेसनावनो गावनि खुलुमजेननायावनो जोंखौ बुंदों बेलाय जोंखौ बहा नायगोन दा बेखायनो साबधान जा मोनसेल' देरसिन सुथुर कंग्रेसआ बर' हारिनि सुथुर नङा दे एटलिस्ट गर्जन थानायावहाय कंग्रेसआ दाखालिसो जेब्लानाखि 6था जनगोष्ठीखौ लानानै राहुल गान्धीनि गेजेरावहाय एसटि खालामनांगौ होनो नङाबा जों देरहानाय नङा होनो गर्जना बाहाय अफस खालामदों न' नोंथांमोना जेसेबां 6था जनगोष्ठीखौ एसटि बानायनायखौ बुङो एसेबां जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरखौ सिन्था खालामनांगोन आं डाइरेक्ट राहुल गान्धीखौ बुंदों नोंथाङा साननांगोन जोंनि जानानैबो साननांगोन सराइदेवआव एक्सटेन्डेड एक्जिकिउटिभ मिटिं द हिउज बावहाय जेब्लानाखि गगै साहाबमोनहा बड'ले साहाबमोनहा बे 6था जनगोष्ठीखौ एसटि खालामनांगौ बुङो बाहाय गर्जना इन्टारफेयार खालामदों नोंथांमोना गावसिनिखौल' बुंनानै ला बाहाय गर्जना रावबो नङा आं डाइरेक्ट फेस टु फेस अपस खालामदों बिटिआर इलेक्सननि सिगां जुदि 6था जनगोष्ठीखौ ट्राइबेल बानायनायनि नेरेटिभआ जुदि फैयोब्ला मोनसेबो सिटआव जों देरहाया आरो आं बे पार्टियाव गैया दा बेखायनो बुंदों रायजो राजाफोर नोंथांमोना बिजेपिनिफ्राय साबधान जा थेंक इउ थारैनो जों बिथां एपिसिसिनि गाहाय नेहाथारि गर्जन मोसाहारि बिथांजों आथिखालनि जा बिटिआरनि थासारि लोगोसे आपकामिं जा बिटिआरनि जा बिसायख'थि बेफोरखौ लानानै गोबां सावरायबाय लोगोसे गोबां माने राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायावबो बेखिनियाव सावरायबाय थ' बे समाव नोंथाङा गावनि बेसेन गोसा खामानिफोरखौ दोनथ'नानैब्लाबो जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि जा मोगा-मोगि हाबाफारि बे मोगा-मोगि हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंनि बे मोगा-मोगि जा लानाय हाबाफारि बे मोगा-मोगि आयदाया दिनैनि बे मोगा-मोगि लानाय हाबाफारिया एसेनोसै गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय खुलुमबाय